Hi everyone, welcome back to my channel. आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बे आंनि फुजा होनाय साखिनि जोंनायजों बरायहरनाय थाबाय। मर्निं आं फुजाबो होखांबाय। टाइमा दा 6:09 जाबाय आरोना 6:09 AM जाबाय। अखाबो हागासिनो दं। आंनि खामानिया जोबस्रांजोबलायबाय दा। जोबस्रांजोबखांनानै आं फुजाबो होखांबाय। एबार फुंनि जानायनि लाहार फाहार खालामसै आरोना। फिसानाबो स्कुल दङ नालाय। दिनैबा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदोलाय आरो जायफ्रा आंनि चेनेलखौ गोदान अननानै साबस्क्राइब खालामाखैबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै होदो। लाइक खालाम, शेयार खालाम अननानै भिडिअखौ नाय मोजां मोनदोंबा। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम। मर्निं आं फुजा होखांबाय देरहागलायथारबाय आरोना। भिडिअखौ स्टार्ट खालामसै। ब्रेकफास्ट रेडि खालामदों आरोना नै आङो फुंनि जानोसै। बै दैया लालाय मा? Q1 टाइम जानोसै नै स्कुलाव थांनायनि जाग्रोनानै लानोसै जों होनबा दे। गाइखेरजों सिराजों ओमफ्राय नै बेनो जोंना फुंनि जानाय खाजाया। जाग्रोनानै लानोसै जों गोथावनो। बिमा फिसा ज' जागोन आरोना जों बेहाय मोनसेयावनो। आसान सासेया केमेरानि उनाव थांनानै उटपाट खालायगासिनो। खामानि जोबजोब्बाय आरोना आंना दा खालि ओंखाम ओंख्रिल' संनांसिगौ फिसाजोखौ स्कुलाव थिनहरखांनानै। 4टायावनो सिखारो आरोना आङो ओंखायनो फुङावनो मावग'जोबनो हायो खामानिखौ। जि सुनांगौ थाबाथ' मोनायावनो सुनानै लाखायो नालाय आङो। अखायानो गारनो रोंला जियानो जा बुरजा माबा दं जोंना फोराननांगौ। सानफ्रामबो सुबाय थानाय जि ओंखारबाय थायोना सुवाबाबो थानो सुखुवा। जमा दोनबाथाय आंहानो एकदम प्रेसार गोलैनाय जायो हास्लाबा मावनो। जोंना सनाया नै मेंख्लं-ख्लंनो फोसाबनो मोनाखै आं सनाखौ दाबो। बिब'खौ स्कुलाव थिनहरगोरनानैसो साफा खालामसै बेखौ। सना हासिब थासिब खोलैजोबो हनै। फैदो अखा हादों थाङा फैदो। साहा लोंखांबाय एबार बिसना सादर बनानै लागोननि दसे टाइम मोननायावनो। बखांबाय गेलेफैलायबाय। मैयाबो बेहाय गेलेरो गांलाब मानबायनानै नांजालायबाय खर'आव। सना बोलो मेंब्लां मोखांबो सुवाखै। सनाया दाबो मोखांबो सुवाखै आंनि जिउआ ना मोखांबो सुवाखै बोलो।
अखायानो गारनो रोंला नै बेहायबो सियारसे दङ आरो बाल्थिङाव बाल्थिंसे जियानो होनलाय अखाया रे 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 हाबाय थायो मालादि गारबावनांगौ बांसै ना नोंखौबो बांसै र' अखा हाबाय थादों नालाय दामानि टट'जोंनो हरथ'नोसै जेला अखा गारो आं दोनलांसै गथ' लानानै दिगदार जायोना नङाबा प्लास्टिक गाननो हरनोसै अखाया सिलांजोबो ना ओमफ्राय होजों थांनानै गाव खुबैसिगोन आरो मालाय बिलाइ नै बे हमनानै बोबानो गयो नैबेहाय नैबे फिसायाव दे बे फिसायाव औ बोबानो गबाय सिलांजोबो ना ओमफ्रायो एथ' गोबाव थाहैनाय स्कुलाव जिउ जिउ मोनगोन ना ओंखायनो प्लास्टिक गाननो हरो आङो बेल' नङा बयबो गानखायो अखा हाबा गथ'फ्रा ओमफ्राय गाहा गाननो लाजियो आरो ओमफ्राय बिमाफ्रा दि बेसेबां फिसाफोरनि थाखाय गाहा गाननो लाजियो बिमाफ्रा दि ओमफ्राय अननानैनो फिसाखौ सिजानो गिनानै मा गाननो हरो गावहा लाजिथारो ओमफ्राय बे फिसा फिसा मोननायाव मिथिबाय मा गावखौ बामैनि दाय जागासिनो सोनाया बामसै बानसै नोंखौबो बानसै